Hey, nung ukong lo kena je borok ni jenis samung no hamjang manai borok no laibo kusukawai manai so sung musti ni jenis samung no belai kena hamjak thaiklai tong belai kena enjoy khai thai ngai tong pia dini hayo mostly borok naiwi na khang kena ni jenis samung no tui belai ne buring nang jag hayok ya tu khai ma tong belai ne pressure ang jag pia hai phan khai ma tong tani bangai om hai ngai tong Phung ai la hang kena oh hai basa di makhang su di maicha di sena di kusung di tuku di thang di oh hai oh same daily te oro jaga si press hat mana ke wasi chu kan sis kutuk jang nai kho bo hai si ngai tong khang ke ba khel samung no hamjagi man nai but bak sabarong kan nijini samung no belai kena enjoy ke belai kena hamjaga yes samung kena joto janja filo belai ne doro no haifana bak sabarong kena belai ne enjoy khaiwe gete kabang ko borong kena belai ne buring nangjaga tabo sung one shot thai klai tomani bangai oma hai ngui tong baksa ke hamjak baksa ke buring nangjak kesung bono teleng no silai nai ke पहिला से काम sung nalegra no subaro buni jini samung no belai kena enjoy khai belai kena hamjak hengke sung nai khang kena nogui ne tong suba bororo buni jini samung no belai enjoy khai tong tabo sung kapil sharma so bono naiwi ne khang kapil no sung nogu belai ne boni samung no tui hasi khusi kena enjoy khai tong ke enjoy khai ne bo samung khai tong te hakena an khai tong hengke bo hai kena te kabang ma borok je oma hai kotor achievement khaijaro naikhang khana jotto borok no nijini samung no belai ni enjoy khaibo hani bangai ne borok tini haibo u level of sogai tongaibo gataw big question chinor bote kaisa sung phale phibo u samungle bhakya sung sini nai bo kaisa comedy khai bo kaisa singer khai bo kaisa cricket khai khai bo to jotto ne different jotto ne lama alka choose khai na baibo keno oma hai tiwile nijele आंगले बरो जागा ओ तमाबो खुशी तमाबो आंगले बमनो जाजा बाके निजेले आइडेंटिफाइड खाइना नाय गबोनि बाङै इनखेना ताबक सिलाय फिनाय जोंबो बरो हायखेना जोंबो चॉइस खाइने थांखां खेना जात्ता माने मोस्ट इम्पोर्टेन्ट नाङो फार्स्ट ओंखाम ओ सामुंनो खाइबै निजे कायसे इनकाम फाया हुंफानो बनो निजे खाइमानाय दे तब रमखा कपिल शर्मा बाय सुलै नायलायसिना कपिल शर्मा अमा हाय कमेडि खाय नि बाङै कबर चावो जे बयनो मोनैरो नि बाङै बो ओ सामुंनो खाया माने रांमा याफानो बो खायमाबो लंकान एन्जॉय जागो बो तंग थौ जागो बयनो मा मोनैरो मानि जुक्स मा खायमानि रनो जतो सक्सेस नानि निजेने सामुंनो बेलाइक खे हाजागो के सेम थिंग ने बो हाय किनो जोंबो ओ सामुंनो जों रनाय अरो जागाव जों रांमा या हमफानो मोनो जों खाइमाबो मीन्स सामुंनो आसकेनो जों मा हामजांनाय रांमाया जाफानो जों मा खायनाय मोनो फार्स्ट मा नायग्राना सेकेन्ड नाम्बार ओंखेनो ओ सामुं खाइमा बाय निनि साकसा कायसा आपग्रेड दिङै दं इमप्रुभमेन्ट साकसागो फाइबै दं मोनो कायसा मा नायनाय कते कायसा ओंखेनो जों ओ सामुं खाइ दंमानि बिसिङो ससाइटि रौनि कायसा हेल्प दे मोनो जों मा नायनाय ताबक कपिल शर्मा ने नायहां केनो बो प्लेस गां बो मखाने माजाक खाइबनि मास्ति खाइबनि बोतो लंकान बनि सक तंला हानो बनि परे बनि नायखां केनो सेकेन्ड नम्बर केनो बो माजा खाइते सानि स्किल बारायबै दं इमप्रुभमेन्ट ngै दं कमेडि खाइनि टेबो रोङै दं गेताबक सोसाइटि नि प्रॉफिट न नायखां केनो सोसाइटि रो बनि जे हासि खुशी बो जे मोनैरोबो बनो नायबो बेलायने हेल्प मावो ताने बनि सुरनो नायखेंखो जों गोबां बर' खरकसा रुगि फानोसि बनि सुनो नाय मोनैबो बसो हेल्प मा गेबो आखेनो बनि कायसे बनि सामुं खाइतोंमोन बर' रुनि हेल्प ngै दङो गनो सेम थिं जोंबो बहायखेनो जों जे सामुंनो चुज खाय हाजागो अर इमप्रुभमेन्ट साकसाबो ngो ते सोसाइटि रनो हेल्प दे खायमा बनो जों मानायनाय गनो चार नाम्बार ओंखेनो ओ सामुं खायमा बाय निनि इनकाम कायसे जेनेरेट दि खायमानाय मोनो कायसे मानायने इनकाम दे निनि खायमा ओ मानायनो जों नायबै जतनो yes फाइला हामानो ओ सामुनो जों रमालाहा अमनो सिनि
aim amana chini lux obaino borok rok kusu kawi thango tani hingkhang khena जों जतनो साइमन लाइफ सक्सेस नय खांखनो पिलास गांगो फेल मांग्रानाय पिलास गाव मिस्टेक खाय फेल मांग्रानाय जों जतनो साइमन इखेनो निनि थानिवो ओ सामनो खायने पेशन कायसे हाजां मों गरै खांखेनो जस्ट रांनि बां खायखेंखनो जेफ्रा फेल नाय आफ्रंखनो क्विट खायwi थाङै मा पायनाय अमा आनि बाङियावनो आं खायमिया हनो पिया नों कायसे अर जागा पेशन दङो ओ सामनो खायांखो जों मोनका नों खुसि मावो ओ सामनो खायखांखेनो निनि yang fail दंफानो निनि income या दंफानो सागसागो बेलायनो हायनो खायि थांमो तानिखनो ओ सामंसि निनि खुसि बनो मा खायखेसि खुसिङ बनो मा खायांखो खुसि सिङांखे के बनि बांनो ओ साइटयानो जों मानायने तावसाइन साफना फार्स्ट नोंखनो सामंनो नो हामजागो बुसुगदरखेनो हामजा बनो नों रांमायफा खायमनो खायमिया मानायने सेकेंड खनो ओ सामनो खायते निनि इमप्रुवमेन्ट नायदे इंया मानायने थानामखो ओ सामनो खायवे सोसाइटी रन कायसे कायसे हेल्प दे इंया मानायने जथा अंखेनो बबाय खायते मनि बाय इनकाम रेवेन्यू बारमया इनकाम खायनो खायमेया बनो मानायने गेनो मनो गाहाम खनायने निनि लाक्स जुस खायना सिदि अमा हायखेनो यस दिनिनि सिमिनो जोंबो जिनि नाहर मोंनो जों तलक सामं खायबो फ्यूचर अचीवमेंट खायनि बाङै स्टार्ट खायलायसिनाय दिनि जे फन प्रेजेन्ट जों सामं खायबै दङ बनो खायते तैनो जिनि जे इमां जिनि जे हैप्पी खुसिमा माने बनोबो जेलायसिनाय हनखे नों निनि जे पैशन निनि जे मुसुं माने निनि जे इंटरेस्ट जां माने दं थजां माने बनो तै नों आइडेंटिफाइड खायबै जों बाय नों कमेन्ट खायबै शेयार खायबै नारमान दे मान खांखेनो नायसिङै दं निनि कमेन्ट नायनि बाङै गते चिनि तिप्रा सारनोबो जतनो जों हेल्प खायलेनि नाङो तानि हनखेनो जतनो निजेनि लाइफ कायसे एम तंगानि नाङो एम तंग खांखेनो बेलायनो खुसि इंगो के बनि बाङैनो जों शेयार खायबै रलायनाय के आइडेंटिफाइ खायबै यस खायसिदि विश यू ऑल द बेस्ट